सानै दिनै टंला आरो भेरगाव आंनि माने पानेरि समस्थियाव गोलैयोमोन बे मोननैबो समस्थिया आरो आंखौ दिनै मोननैबो हानजानिफ्राय बेवहाय थाफानो थाखाय आंखौ माने बिथोन हरदों आरो बे हिसाबै बिथांमोननि नमिनेसनाव आं दिनै फैदों जोबोद मोजां मोनदों हाजार हाजार लोब लोब रायजो राजाया बिथांमोनखौ आशीर्बाद होनो दिनैहाय फैदों आं सानो जे एनडिए नि बे दिनै जि सानै बिजाथि होदों बिथांमोना खुब माने मोजां रायजो राजानि मदद मोननानै देरहासार जानो हागोन गुबुन दोलोफ्रा होदोंब्लाबो नाथाय एनडिए हिसाबै जेरैबायदि रायजो राजानि माने सापर्टखौ मोनबाय थादों बेबायदि गुबुन दोलोआव बेबायदि नुनो मोनाखै दासिमबो अदेबानि 26 अक्ट'निफ्रायसो जिहेतु अफिसियेल डिक्लारेसना जागोन बेनि उनाव नुगोन माने सावगारिखौ माबायदि खिन्थु आं सानो उदालगुरियाव बयबो गुबुनाबो बुंदों दाख्लैबो एनडिए नि मानगेदेर रिहन दैमारि आरो सरन बर' बिथांनियाव जेसेबां माने सुबुंफोर फैदों बेबायदि गुबुन हान्जानाव फैयाखै आरो दिनैबो जेसेबां फैदों बेसे गुबुन हान्जानाव फैयाखै बेखौ लानानै बयबो बुंदों जे माने देरहानाया पाक्का आरो एनडिए साब्रैबो देरहागोन उदालगुरि औ आंनाबोथ' देरहागोन जेरैबायदि रायजो राजाया जेरावखि थाङा जे जों नोंथांजों दं होननानै बयबो बुंदों आरो बिदि बुंदों जिहेतु गतिके जोंनाव मोनसे फोथायनाय फैयो जे जोंखौ जेब्ला बयबो बरायो जोंखौ जेब्ला बेबायदि बयबो जों दंफायो होनो होमब्ला निश्चित भाबै जों बिसायख'थियाव देरहासार जागोन